खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। दिनैनि गिबिसिन खौराङानो जाहैबाय आधार कार्डनिफ्राय तामिलनाडुआव आधार कार्ड गैयाब्ला खानाय सिनजानो हानाय नंला। तामिलनाडु सरकारा बेखौ लागु खालामनानै होबाय। आधार कार्ड गैयाब्ला तामिलनाडुआव खानाय सिनजानो हानाय नंला आरोना। नोंथांमोना तामिलनाडुआव दंब्लाथाय आधार कार्ड लानानै थांबानो जाबाय खानाय सिनजानो थाखाय। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय चन्द्र ग्रहनिफ्राय 5 जुन खालि चन्द्र ग्रह नांगोन। 3 घन्टा 18 मिनिटसिम थागोन बे ग्रहआ जोंनि बे बुहुमाव। बे ग्रहखौ गावनि मेगनजोंनो नायनो हागोन होननानै साइन्टिस्टफोरा बुंदों। 5 जुन खालि फैगोन चन्द्र ग्रहआ आरो बे ग्रहआ 3 घन्टा 18 मिनिट थागोन जोंनि बे बुहुमाव। नोंथांमोना बे ग्रहखौ नायनो हागोन गावनि मेगनजों, जेबो एफेक्ट जाया। नेक्स्ट खौराङानो जाबाय पातान्जलिआ बानायबाय कर'ना भाइरासनि मुलि। साइन्टिस्टफोरजों सावरायलायनाय सोलिगासिनो दं आरो थाबैनो बे मुलिखौ लागु खालामगासिनो दं होननानै रामदेबआ गावनो खौरांनि गेजेरजों फोरमायदों। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय डनाल्ड ट्राम्पआ PM मदिजीखौ फन खालामदों आरो फन खालामना G7 समिटआव फैनो थाखाय खावलायदों आरो लोगोसे माखासे दावराव दावसिनि बागैबो खोथा सावरायदों। दासान्दिथ' नोंथांमोनाथ' मिथिखायो दासान्दि आमेरिकायावबो गोबां गन्डगल जागासिनो दं। गोसोम गुफुरखौ लानानै माने आमेरिकायाव एसे जुद्ध जालायगासिनो दं आरो एसे नांलाय खमलाय जालायगासिनो दं। सोरनिबा न' सावदों, सोरनिबा अफिस सावदों, बायदिसिना जाथाय जागासिनो दं आमेरिकायाव। आरो बे जाथायाव गोबां मानसिफोरबो थैबाय होननानै खौरां बिलाइनि गेजेरजों फोरमायदों। थिग बेबायदिनो जोंनि इण्डियायावबो लादाख बर्डाराव चाइना आरो इण्डियाजों नांलाय खमलाय जागासिनो दं। दा बेखौ लानानै डनाल्ड ट्राम्पजों PM मदिजीजों सावरायलायनाय जादों फननि गेजेरजों। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय WHOनिफ्राय भारतआ WHOनि बिथोनखौ मानियाखै। भारतआ अलरेडि क्लियारिफिकेसन खालामनानै होखाबाय। भारतआ कर'ना भाइरास एबा चाइनिज भाइरासखौ WHOनि बांसिन मोजाङै मिथियो होननानै फोरमायदों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आं चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। अब्लासो आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोनसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन। बाय गुड नाइट।